खुलुमबाय फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ रायलायनाय नोंथांमोननि गेजेराव जोबोद इन्टारेस्टिं मोनसे बाथ्रा दिनै आं नोंथांमोनजों रायलायगोन। बिफा आरो फिसाला सासे 8 बोसोरसो जागोन फिसालाया गंसे बिल्डिंनिफ्राय ओंखारबोनाय लोगो लोगो फिसालाया ओरैबायदि होख्रावना होबायना गोसाथार जे हे इमान स्रां स्रां बाहेराव होननानै। ओमफ्राय मानसिफोरा सब नायदावजोब्बाय, खाथि खालायाव थानाय बा बिल्डिं सिंनिफ्राय नाहरबाय थानाय मानसिफोरा गासिबो नायबाय। नायनायाव बिफाया होनबाय, औ बाहेराव बिदिनो स्रां स्रां होननानै लासै होननानै बिफाया लाना फैबाय। बिनि उनाव बिसोरो गंसे गारियाव गाखोबाय, गाखोनानै होनबाय ट्रेन स्टेशनहालागै थांगोन होननानै। जाय हिन्दीमोनमोन बे होनबाय थांगोन गाखो नोंथांमोना। हे बाबा गारिया एफा गेदेर, इमान मानसि गाखोजायो गारियाव। बिदि आरो गोसा गोसा बे गथ'आ माने दावराव खालामना होबाय, होख्रावना होबाय। माने खोब खुसि आरो बे गोसो सिङावनो गथ'आ। बिफाया बेयावबो होनबाय, बाबा बिदिनो गारिफोरा गोबांथार मानसि दिखांनानै बोना लांनो हागौ। बिदि होननानै दसे उनाव ट्रेन स्टेशन मोनहैबाय। ट्रेन स्टेशन मोननानै स्टेशनाव गोबां मानसि भिर। आरो बे गथ'आ ट्रेन स्टेशनाव गोसाथार आरो गाख्रबबावना होबाय, बाबा इमान बुरजा मानसिया ट्रेनाव गाखोलांनो हागोन ना होननानै। बेयावबो मानसिफोरा सबबो नाहरजोब्बाय। नाहरजोबनायाव बिफाया होनबाय, बा ट्रेनाव गोबां मानसि थांनो हागौ, गोबां मानसि जनाय जायगा दं आरो बहुद गोजान बोना लांनो हागौ ट्रेनाव। बिदि होननानै दसे उनाव ट्रेना मोनफैबाय। बेयावबो बियो बिदिनो होख्रावना होबाय, बाबा एफा गोलाव ट्रेना होननानै। बिनि उनाव बिसोरो ट्रेन सिङाव हाबहैबाय, गावसोरनि सिटआव जबाय थानायाव ट्रेना खारबाय। खारनायाव गथ'आ दसे उनाव आरो होख्रावबावना होबाय, बाबा नायसं बाहेरखैजा दंफां लाइफाङा माबोरै उनखैजा खारगासिनो दङ होनना। बिफाया मिनिस्लुनानै होनबाय, बाबा ट्रेनाव गाखोबा बिदिनो दंफां लाइफाङा उनखैजा खारबाय थायो। खाथि खालायाव जायफोर जना दंमोन बिसोरो बिफाखौ होनबाय, गथ'आलाय दिनैसो ट्रेनाव गाखोफेरदो नामा होनना। बिफाया होनबाय, नोंहा सिगांबो गाखोफेरदो। ओमफ्राय खाथि खालानि मानसिफोरा मिनिबाय र'। बिनि उनाव दसे उनाव बे गथ'आ आरोबाव होख्रावबावना होबाय, बाबा नायसं बाहेरनि न'फोरा माबोरै उनखैजा खारबाय दङ होनना। बेयावबो बिफाया बिदिनो बुंबाय, बिदिनो ट्रेनाव गाखोबा बाहेराव जि बुस्थु नुयो बेखौनो उनखैजा खारबाय थानाय नुयो होनना। बेयावनो सासे खाथियाव जना थानाय मानसिया होनबाय, नोंथाङा गाज्रि मोननाङा, फंसे बाथ्रा होननि, गथ'खौ एसे डाक्टरनो खोन्थिया मानो। आसलते होननायनि अर्थआ जाबाय, बे मानसिया आसलते गथ'खौ माने एसे ब्रेननि दग गोनां होनना सानदोंमोन। नाथाय बिफाया जि एन्सार होनायाव बे खाथि खालायाव थानाय गासै मानसिफोरानो सब स्रि जाजोबदों। आरो एन्सारखौ बिफाया ओरैबायदि होबाय, नोंथांमोनाबो खोनानानै आसरित मोनगोन। माने गथ'खौ आसलते दिनैसो हस्पिटालनिफ्राय लाबोदो आरो बियो जन्मनिफ्रायनो मेगन थाइनैया नुवामोन आरो दिनैसो अपारेसन खालामनानै, साननैसो सिगां अपारेसन खालामदोंमोन आरो दिनै डिसचार्ज खालामनानै लाना फैबाय हस्पिटालनिफ्राय। बिदि बुंनानै बिफाया एसे मेगन मोदै रथ' रथ' गदोंमोन र'। बे मोनसे फिसा काहिनि, नोंथांमोना बे काहिनिनिफ्राय आसलते मा बुंनो थांदों? बे काहिनिनिफ्राय आसलते बे स्ट'रिनिफ्राय बेखौनो बुंनो सानदों दे, जायखिजाया सोरबा मानसिखौ नुनानै बे मानसिनि बिखय जाज खालामनाङा बा माबा मोनसे बुंनाङा, मानसिखौ नुबानो सिनायो मा रखम मानसि हेन तेन बिदि बुंनाय मानसि
बुहुद दं आरो प्रायानो बिदि बुंथारोआनो सोरखौबा जुदि सोङोबा बे मानसिया आसलते नुनायाव बेबायदि माबायदि जागोन बे मानसि सोरबा नङा सोरबा माबा मोनसे होनथारगोन जे बेबायदि बेनिखायनो मानसिखौ फार्स्ट नुनायावनो जेब्लाबो बेबायदि माने एग्जाम्पल होनाङा जे बेफोरबायदि जानो हागौ बेफोरबायदि जानो हागौ मानसिनि महरजों आरो मानसिनि जि परिस्थिति बेजों बुहुद डिफारेन्स थायो किसुमान मानसि नुनायाव रागा गोसा बायदि नुयो नाथाय गोसोजों बिराद मोजां किसुमान खोब स्रि स्रि थायो बारा रायलाया नाथाय बेफोरबो बेलेग बेलेग धरननि मानसिफोर बेलेग बेलेग स्वभाबनि थायो बेनिखायनो जायखौबो माने नुनाय लोगो लोगो जाज खालामनाङा जायखिजाया नोंथांमोना बिदिनो भिडिअ मोजां मोजां नायनो लुगैदोंबाथाय नायनो मोजां मोनोबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बे भिडिअखौबो मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम गोजोन्थों।